जादों बिदिनो दै जाफ्लाखायो हिनजाव गोदान जौ लोङै लोङै थायो हिनजावनाव थाबोयो बियो लाजियाबो आइ बाबु दानागारहाय सालाखौहाय बाराखौबा हाथुरा दंबायो देथारगोनां लाबो हाथुराया लाबो फिसा फिसौ थाखानानै लाजियाबो ओमफ्रायहाय बिजामादै मोनबाय फिसौ मोनबाय ओमफ्राय बेबायदि समाव बिजान बारा जाबायहाय असान्थि मिथिगौ नोङो एखे लाजिबाल एसे लाजिबा जायो मोजां सानफ्रामबो हिनजावनाव जौ लोङै लोङै थायो जौ गोजा बे फिसाया बांगाल फिसा दं बेहा फिसाय गारनाय फिसायखौ गारदों बियो हनै बरा गारि लांदां भारानियो आसोमा हौवाजों लेनदेन दंबायनो दुनियानि मानसि खोमाया आलौजोबबाय आंनो फन हरनाया हिनजावा मोजां नङा होननानै 50,000 फैसा खालामनांबाय दाखालि मिथिं खालायबाय